जोङो खावलायो अननानै जोंहा दिनै लुनो जोंहा दिनै थाखा फैसा गैया आवरिया न'खर बन फाननानैसो जायो बेखायनो रायजोफोरनि सिगां खावलायदों। दिनै दे इलेक्सन जागोन नोंसोरनि न'खौ सिफायनो नागिरदों बेवहाय नोंसोरो मा बुंनो नागिरदों? जोङो अननानै जोङो गिर्जाखौ जोङो खावलायगासिनो दङ जोङो दाख्लैनिफ्रायनो जोङो खावलायगासिनो दङ बेखायनो दिनैबो अननायनि गेजेरजों सारमिनि सिगां जोङो गिर्जाखौ गले गले जों खावलायो जाहाथे जोङो बे गिर्जाखौहाय जेबो दा खालामथों जोंहा लुफिनो जोंहा आखायाव थाखा फैसा गैया जोङो हाजिरा मुजिरा मावनानैसो जोङो बे गिर्जाखौ जोङो लुदों बेखायनो जोङो गिर्जाखौ गले गले खावलायो सारमिनिसिम अननानै गिर्जाखौ जेबो दा खालाम जोंहा लुफिनो आखायाव थाखा फैसा गैया जोङो बेखायनो सारमिनिसिम जोङो गले गले खावलायदों बेखायनो अननानै गिर्जाखौ जेबो दा खालाम सारमिनिसिम जोङो खावलायो अननानै जोंहा दिनै लुनो जोंहा दिनै थाखा फैसा गैया आवरिया न'खर बन फाननानैसो जायो बेखायनो रायजोफोरनि सिगां खावलायदों बे गिर्जाखौ जेबो दा खालाम अननानै जोङो बबेयाव थानानै इसोरखौ जोङो खुलुमगोन बेखायनो सारमिनिसिम खावलायदों गले गले जोङो खनसेल' खावलायाखै सार बेरेंगानिसिमबो जोङो दाख्लै थांदों बेखायनो दिनैबो जोङो बे गिर्जाखौ अननानै दा सिफायलांदों सारमोना अननानै जोंनि गिर्जाखौ खावलायदों गले गले नों मा क्लास मोनखो नानि? 9 क्लास 9आवहाय नोंनि न'आ बबेहाय? नोंनि न'आ बबेहाय? बहायनो हा गैया हा गैया ओमफ्राय दिनै जे नोंसोरनि न'खौ सिफायनानै थांगोन फरायनाय मानायावहाय डिस्टार्ब जागोन नों मा बुंनो सानो? जोङो होजाला फरायनो मानो जोङो उसुबिदा जागोन जोङो दा जों मय थांनानै फरायगोन बेखौ जों खावलायदों दिनै जे नोंसोरनि न'खौ सिफायगोन दा सिफायखांनायनि उनाव नोंसोर बबेहाय थाहैगोन? जों थाङा जों बावनो थागोन जोंनि हाबो गैया जोंहा फिसाफोरखौ फोरोंलांनांगौ दं बुनानै गालांबाबो जों थाङा बे जायगानिफ्राय जों आवखारा जायखारलाङा जों गाव थाना गालांबाबो जोङो थांखाया थाना गालांना सुथाना गालाङा जों बावनो थाङा जोंहा जेबो हा गैया बे गोथार मन्दिरखौबो दा सिफायलांथों खय बोसोर जाखो नोंसोर बहाय थानो? 2017 सिफायजेनदों उन्दैसा जों न' लुनानै थादों बे जायगायाव बिनि सिगां दा दिनै होखारनायनि सिगां नोंसोरनिसिम माबाफोर ओरैनो सरकारनिफ्राय माबाफोर नटिसखौ होफैदों सिगाङावबो होफैदों होआखै नै दाख्लैसो फैनानै होफैबावबाय आरो बेबायदिनो जोङो गोबां दुखु मोननानै थाबाय बिराद सिन्था जाबाय जों थोरसिबो गैया बेनिखायनो जों गोबां दुखु खस्थ'जों बेयाव फैनांगोन दा बेसेबांसो जाफैखो जेनेबा बेयाव थाफैनानै नोंसोरो? 2017आव जोङो फैदों ओमफ्राय थाफैथारनाया 2019आव बाव जों संसार जाफैबाय बे जायगानिफ्राय जुदि गुबुन जायगायाव मोनसे हा नोंसोरनो थानो थाखाय हा होनानै होयोबा नोंसोर बेयाव थागोन ना थाया? जों थाया जों बावनो थागोन जेरावबो जों थाङा दिनैनि दिनाव दे सरकारा दे गुबुन गुबुन जायगायाव बेफोरबायदि होखारजानायखौ होगासिनो दङ जायगा होगासिनो दङ नोंसोर बै जायगायाव जुदि थाहैगोन ना थाया? जोङो गावसोर लांनानै दोनहैबा जों थाहैगोन नाथाय बिसोरो जों लांनानै दोनहैयाबा जों थाया जों बावनो थागोन बावनो थैगोन जों गावथारो ना बुथारलाङो जोङो बावनो थागोन जोङो जेरावबो थाङा दै गैयालाबो गोरान जायगा लाबोगोन